खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे बिटिआर इनफो स्टडी इउटुब चेनेलाव आं गिबियावनो बरायनानै लाग्रोदों। बाथ्राया जाबाय मा लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नुखादों आं बिराद दुखु मोनदों दिनै गोसोआव मानोबा गिनाय मोनदों आरो गाबनोबो ओंखारदों। मानो होननानै बुङोबा जोंनि बर'फोरा मोनफ्रोमबो स्टेटआवनो एबा जोंनि जायगायावबो बिराद हालाय हाफाय जागासिनो दङ। गोदाव सोराव खालामजानाय, सोरजोंबा दैखांजानाय, सोरजोंबा रां दाबि जानाय, सोरजोंबा लांखार जानाय, सोरजोंबा गावनि जायगायावनो थगाय थसि सोबख'नानै जाजानाय, बेफोरबायदि जोंनि बर'फ्रा गोबां भुगिनानै दं। जाय बिथांमोना दिनै गावनि उदैनि थाखाय लोगोसे गावनि न'खर संसार, गावनि बिमा बिफा, गावनि संसारखौ गोजोनै दैदेननो थाखाय एरियायावहाय रां रुफा खामायनो माखासे सुबिदा गैयिनि खाथियाव गुबुन स्टेटआवहाय खामानि मावनो थाङो। बिथांमोना दिनै खामानि मावनो थांनानैबो बै जायगायावबो ओरैबायदि खस्थ' गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै न'खर संसारखौ नागारनानै जुदि गुबुन रायजोआव खामानि मावसेयावबो आरो फिन बै जायगायाव सैमा अमाफोरबायदि बाहायजायो। बाहायजासे आरो बाहायजासेनानै आरो बिदिनो गुन्दा माखासे लांसुनियाजों माने लगायनानै होनानै बिसोरखौ आरो किडनेप खालामहोबावो। आरो बिसोरनिफ्राय खस्थ'जों खामायनानै मोननाय रांखौनो आरो माने मानसि लागायनानै होनानै बिसोरखौ किडनेप खालामनानै रां दाबिनानै बिसोरनि मोननाय रांखौबो सेख'ना लाखिफिनजोबनाय बेफोरबायदि जाथाया दिनैल' बाथ्रा नङा। जाय समनिफ्राय आङो बिहारनि भिडिअ बानायदोंमोन बै समनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे काहानिया सोराङाव फैगासिनो दङ। आरो बिराद गिदिर मोनसे काहानि सोराङाव फैनो थांगासिनो दङ। जाय काहानिमोनखौ बै ब्रादारमोनहा जाय बिदेशआव खामानि मावहैयो बिथांमोनहा दिनै आंनो बाय फननि गेजेरजों खिन्थादों। दा बेनिखायनो आङो दिनै बिराद दुखु मोनदों। ओंखायनो आङो दिनै गाबनोबो ओंखारदों। जोंनि बर'फ्रा गमामायैनो माब्लानि उनाव सान्थि फैमारगोन, माब्ला गावनि जिउखौ जेनेबा रैखाथि होनो हागोन। दिनै जानो हागौ खोमा बिदियावनो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा गुबुन जायगायावहाय गुबुननि आखायाव बोलि जानांनाया, जिउ गोमानांनाया जानो हागौ बेफोरबायदि गुन्दा लांसुनिया लगायनानै होनानै माने किडनेप खालामनो नागिरनायाव नारा नाथा जुजिलायनायनि खाथियावनो थियारि बिसोरखौ बुथारनानै गालांदों। जोंनि बुहुद गोदान बाथ्रा नङा बियो। गुबुन गोबाव समनिफ्रायनो माने जोंनि बर' लाइमोनफोरखौ बुथारनानै गारलांनाय, गोथै सह'खौ न'आव लाबोनांनाय बुहुद थासारि जाया नङा जाबाय। मालाबा रुम सिङाव, मालाबा लामायाव, मालाबा ड्रेनाव, मालाबा हाग्रायाव। जाय फंबायमोनहा, जाय बिदामोनहा गावनि न'खरखौ दैदेननो थाखाय माने न'खर संसाराव थोजासे रां खामायनायनि सुबिदा नैबे ओनसोलाव गैयिनि थाखाय गुबुन बिदेशआवहाय थांनो गोनां जादोंमोन। नाथाय बेवहायबो मालाबा सोरबाया अबथिरायै थांनायावनो गावनि गोथै सह'खौसो न'आव लाबोनांगौ जानानै फैयो। अब्ला जोंनि माब्लानि समाव जोंनि बर'फ्रा जोंनि बे जायगायावनो थानानै मावनानै जानानै माने न'खर संसारखौ दैदेननो हानायनि राहा लामाया फैगोन। जोंनि बिटिआरनि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्टआ बे आयदानि सायाव माबा इनिसिएटिभ लागोन नामा? जाय लाइमोनफ्रा दिनै रोजा रोजा बिदेशआव खामानि मावहैदों, बेंगालर, पुना, चेन्नाइ, महाराष्ट्र, राजस्थान बायदि केरेला बायदि गुबुन जायगाफ्राव दिनै दंहैयो। बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो स्टेटआवनो, मोनफ्रोमबो हादोरसायावनो जोंनि बर' लाइमोनफ्रा दंहैसै। नाथाय सोर मिथिगौ बिसोरनि जिउआव मा रोखोम दं? सोर मिथिगौ बिसोरखौ दिनै बेसेबां दिनै सैज्य खालामनांदों? न'खरखौ फोथांनो थाखाय, फिसा फिसौखौ लेखा फोरोंनो थाखाय दिनै गावनि न'खर बिमा बिफा बिसि फिसाखौ न'आव गालांनानै जिउजों गेलेनो गोनां जानानै फैदों। आरो बेनि गेजेरावबो सोरबा सोरबानि माने बिसिफ्रा फिसायनि खस्थ'खौ बुजियाब्लानो आरो गुबुनजों खारफालांनाय मानाय जाथायाबो जागासिनो जायो। अब्ला माब्लानि समाव जोंनि बर'फ्रा बैफोर आयदानि सायाव माने रोखा गियान थागोन, जायनि गेजेरजोंहाय मोननैनि गेजेरावहाय गोरोबलायनानै न'खर संसारखौ फोथांनायनि दावहायाव बारसोमनो हागोन। दिनै आनानि थानानि दिनै मानो थैनांगौ गोनां दं? दिनै रिसेन्टलि मैयानि घटना आं दहाय बर' एक्सट्रा चेनेलाव होदों जे मा 7 बर' लाइमोनफोरखौहाय किडनेप खालामनाय, बेबो बेंगालरावनो जादों। बेंगालरावहाय माखासे लकेल गुन्दाफ्रा बिसोरखौ किडनेप खालामनानै सासेयाव 20,000 रां दाबिदों। आरो बिसोरखौ रां होसेयावबो बिसोरखौ दोखो दोखो बुग्लिनानै हाग्राबारियाव गारनानै दोनहैनाय बे जाथाया सोराङाव फैबाय। आरो नै दिनै बेखौ बेंगालर बड' वेलफेयार माने एस'सियेसना नागिरै हरनि समाव बेखौ मोनसे हाग्राबारियाव मोनहैबाय। आरो बिसोरखौ दा मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय बिसोरखौ हस्पिटालाव थिसनबाय होननानै आंनो सासे ब्रादारा फोरमायहरदों। बा नायदो
गोबां जोंनि बर'फ्रा गोदाव सोराव बिदेशाव थांनानै माबोरै माने सहायनांनानै न'खर संसारखौ फोथांनो थांसेयावबो जिउखौसो सोरबाया दान होनानै फैनाङो मालायनि आखायाव आद्रियै खुनु दाय गैया फोथै गैया दोखो दोखो बुग्लिजानानै आखाइ आथिं बिदि बुफायनानै हरजानांगौबा सोरनि गोसोआ गोजोननाय दं सान्थि होननाय जेरावबो गैया ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों आङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो खावलायगोन प्रमद बर' सारखौबो आं खावलायगोन थाबैनो जोंनि बिटिआरआवहाय जेसेबां हायो एसेबां जेनाखि दफानि गेजेरजोंहाय गोबां इन्डास्ट्रि फाउन्डेसन खालामनांगौ दंमोन बेखौ जेन' मावनानै आरो बै बेखार जेनाखि लाइमोनफोरखौहाय बेफोरबायदि खामानियाव इंगेज खालामनानै होनानै गावनि जायगायावनो थानानै माने खामला मुजिरा मावनानै न'खरखौ फोथांनो हायो नामा बेनि सुबिदाखौ खालामनानै होयो बेखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय मानोना दिनै मानसिफोरखौ होबथानो हायै बायदि जादों गोबां मानसिफ्रा दिनै माहारियारि आफादफोर दंब्लाबो बिथांमोनाबो दिनै माने नांगौ बायदि माने रैखाथि होनो हाया मानो होनना बुङोबा बिथांमोना पात्ताखौनो मोननो नागिरा गोबां दल संगठन जोंनि गेजेराव थेवबाबो मोना सिखावा ओरैबायदि सिखावजों खामानि मावनानै जोंनि बर' लाइमोनफोरनि माने जिउजों गेलेगासिनो दङ दा बेनिखायनो माब्रैबा जोङो गावखौ जेनेबा गावनि आथिङाव गसंथानो हानाय गावनि जायगायावनो थानाय खालामनो हायो बिनि सुबिदाखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ खालामनानै होयो बेखौ आंनिफ्राय खावलायबाय मानोना दिनै आं ओरैबायदि दुखु मोनदों मोनसेनि उनाव मोनसे जे समनिफ्राय आं बिहारनि भिडिअ बानायदों बे समनिफ्राय आंनाव गोबां फन फैदों आरो गोबां सोंहरदों बिदेशाव थाग्राफ्राबो गोबां बुंहरदों आदा नोंनो गोबां खोथा खिन्थानांगौ दङ होननानै बिसोरखौ उननि समाव जों खिन्थासिगोन होननानै माने ओरैबायदि अलखद ओरैबायदि खैफोदजों भुगिना दंहैयो बेस्राफोर नाथाय थेवब्लाबो दिनै सोरबाया खुनुरुखुम खारखुमाबोनानै गदों सोरबाया थैबोनो गोनां जानानै फैबाय आरोखि ओंखायनो बिनि सायाव जोंनि गभर्नमेन्टआबो माबा मोनसे राहा लागोन आं बेखौ आसा खालामबाय आरो बयबो बिदेशाव थादोंब्लाबो जेन' मोजाङै गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय सेफटिनि थाखाय जेन' मोजाङै बयबो सांग्राङै थायो जानला मोनला बिदेशाव थांनानै ओजों बेरायनाय लोंला जाला दादागिरि खोथा बुंनाय जेन' बेफोरखौ खालामा आं बेखौ गोरबोनिफ्राय खावलायबाय थेंक इउ